हाय एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोबाय सनाफोर मोजां मोनोबा दिनैबो भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय आं दिनैहाय मा दिन्थिनो हायो दिन्थिलांसैलाय सनाफोर मा गोसोम सोम जाबायनो आंनि साया गाइखेरखौ फुदुंबाय एसे लोंसै जोंहा सनाफोराहा दा संनोसैलायनाय सबाइ ओंख्रि भिन्दि फ्राय संसैलाय आंहा नै लोगोफोर सबाइ ओंख्रि दिनै सबाइ ओंख्रि संसै भिन्दि फ्राय सबाइ संनो हादों भिन्दिखौ रेडि लाबाय हास'नानै सुनानै आरामसे सबाइ जल आलु बाथोन दिनैना ओंख्रिया लोगोफोर सिबाय आं भिन्दि फ्रायानो मोनबाय गासै खोबनानै खालामनोसै लोगोफोर आंहा दिनैहाय सबाइ ओंख्रि संबाय ओरैजाय आलु बाथोन रुबाय सबाइ नै गोदौगासिनो खारदै होनानै सागं साखांबाय आंहा सामब्राम गुफुर मस्ला होनोसै दसे गोदौ होबानो जासिगोन होबाय गंगार दुन्दिया एसे होनोसै मोदोमनायनि सबाइ ओंख्रिया मोनबाय आंना फाइनालि सबाइ जल आलु बाथोन एसे बानायदों नै जोंहा बेसर सुनो नागिरदों लोगोफोर जायगा फाहामग्रोबाय बेसर लामनो थाव बानायनो सुनो नागिरदों सुखांबाथाय इयाव दोनफैनोसै जायगा फाहामनाया थिग जाजोब्बाय एबार सुनांसिगौल' नेट होबाय बेसरा जोंहा बेसरखौ हायखांबाय मनायाव सोनानैसो सुयोलै जोंना नै आंना थालिर फोमोननाया मोनबाय दायो जानांसिगोन बेसर लोगोफोर कारेन्टबो फैयाखै नारनानैसो सुनांसिगोन नारनानै जि मैलाखाहाय मोजां सुवाबाथाय थावआवसो ओंखारजोबगोन
लोगोफोर जि आखाइ थाइनै थाइनै दोक्को दोक्को दाक्का सिग्लिग्रोबाय आं जि मोजां सुखासिगोन आं मा औवा बिलाइ थालायखोसै दे दै होनसै आलादासो कारेन्ट फैदों नै कारेन्ट फैनायखाय जा मोजां मोनबाय आङो कारेन्टजोंबो स्टार्ट जायोहाय बारा मैला गैला जासिगोन लोगोफोरा आंहा बेसरखौ सुखांजोब्बाय एबार फोरानसै फेनलाखांबाय आंहा थालिर जानानै एसे थालिर फिथाइ न'नि फोमोननाय गोदैथार सोरनोफोर बेखिनियामोन भिडिअआ दोननोसै बाय बाय